बे समाव नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो लादों जे नोंथांमोननि बा जोंनि साफ्रोमनिबो गोसोआव माखासे सोंथि सिखांनाय बे जाहैबाय दिनैसिम मुलुगनि बबे हादरफोराव कोविड-19 नि केस जानाय गैथ'आ हठात गैथ'ला गासैबो हादरावनो जादों नामा दा बे माखासे सोंथिफोरनि फिननाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौ भिडिअ लाबोना होफैदों दा जेखि जाया मानो नोंथांमोनहा बेखौ नायलांबा नुनो मोनगोन दा बिनि नायलांनायनि सिगां नोंथांमोनखौ बाहाय माखासे क्लारिफिकेशन होनो नागिरदों जे बेफोर आं जायफोर हादरफोर खिन्थादों बेफोराव माब्लाबाबो जायाखै बे नङा जानाय दङमोन नाथाय डिसचार्ज जानानै दासान्दि गैथ'ला हठात दिनैनि दिनाव गैथ'ला आरो नोंथांमोननि सिगाङाव बेखौबो बुंखानानै होनाया जादों दि जे आं बेखौ दिनै हठात 13 जुन खालि नायनाय जादों दा 13 जुन खालि दा सासेबो पजिटिभ गैथ'ला दा आं दा जायफोर हादरफोरनि लिस्ट खालामनानै लाबोदों नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो थाखाय दा बेयावहाय दिनै 13 जुनसिम पजिटिभ केस गैथ'ला दा बे हिसाबैसो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खिन्थादों बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा उननि समाव नायगोन हठात 13 जुननि उनावहाय नायगोन बे उननि नायनाय समावहाय जुदि नोंथांमोना चेक खालामनायनि गेजेरजों आंनि लिस्टआव होनाय हादरफोरनि गेजेरावहाय जुदि पजिटिभ मोनफिनबावनानै नोंथांमोना नैबे भिडिअजों कन्ट्रभार्सि खालामलायाबानो जाबाय आरो दा बिनि थाखायनो बुंदों उनाव मोनबावनोबो हागौ बेखौ दा उननि खोथा उनावहाय मोनबावोबा बियो सोलायगोन आरो मानो होनबा सानफ्रामबो सोलायखायो नोंथांमोनहा मिथिखाजोबगौ दा फैदो नायलांदिनि दा जोंनि मुलुगाव गासै बेसेबां गोबांथार हादरफोर दं बेनि गेजेरावहाय माखासेफोराव जायाखै नोंथांमोना नुनो मोनगोन फार्स्टआव भेटिकान सिटियाव नोंथांमोनहा नुनो मोनदों भेटिकान सिटि हादरावहाय गैया सिगाङावहाय नोंथांमोननो नुनो मोननाय जादों नैबे स्टेटिस्टिक्सखौ नायबानो नुनो मोननाय जायो बेखौ नोंथांमोनाबो सार्च खालामनानै नायनो हानाय जायो नाथाय नोंथांमोना बबे हादराव दं बबेयाव गैया हारसिं मोनफा चेक खालामबाय थानायाव गोबाव लायो बेनि थाखाय नैबे भिडिअ नायोबा हमनो हायो आरो जे दा बाहाय साथामसिम थांनाय जादोंमोन मोनसे समाव 30 मार्चआव बिनि उनावहाय दा गैया होनदों 7 जुनसिम 15 मेनिफ्रायनि गैया 000 जालांगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दं दा बेनिफ्राय भेटिकान सिटिया मोनसे सुपारलेटिव्स बे जाहैबाय स्मलेस्ट कान्ट्रि दे वर्ल्डनि नोंथांमोना जायफ्रा स्टुडेन्ट मिथियाबो जानो हागौ दा बेनिफ्राय नुनो मोननाय जादों निउजिलेन्ड हादरा गोजौआव थायो नै बेवहाय दङ नोंथांमोना नुदों निउजिलेन्ड दा बे निउजिलेन्डआबो नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा स्टेटिस्टिक्स बादियै 27 मेनिफ्राय फारि 0 जालांदों सिगाङाव थांबायमोन गोबांनो हनै 80+ जाहैबायमोन स्टेटिस्टिक्सआव नायबा नुनो मोनगोन नोंथांमोना बिनिफ्राय ओरै खमायलांफिनदों नेक्स्टआव दङ नोंथांमोना नुनो मोनदों तान्जानिया हादरावबो जादोंमोन नोंथांमोना नुनो मोननाय जादों मोनसे समाव गोबां थांबायमोन नाथाय दा 8 जुनसिमहालागै माने 17 मेनिफ्रायनो ओरै 0आव दंफैयो आरो दा बेखौ नोंथांमोना ओरै साइडआव नायबा नुनो मोनो बेसेबाङाव जादों ओमफ्राय नैबे बारखौ नायबा नुनो मोननाय जागोन आरो माबायदि खारदों दा बिनि उनावहाय नुनो मोनगोन फिजि हादरावहायबो दासान्दि 0 जाना दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों सिगाङाव मोनसे समाव थांदोंमोन साबासिम बेनि उनावहाय नै 1 जुन अर्थात 13 मे एबा 24 एप्रिलनिफ्रायनो 0 जालांगासिनो दं दा बेनिफ्राय मन्टेनिग्र बाहाय नुनो मोननाय जादों बेबो मोनसे समाव थांदोंमोन नाथाय दासान्दि 0 जाना दङ बिनिफ्राय नुनो मोननाय जादों सेसिलिसआवबो नोंथांमोनहा नुगोन दासान्दि बर्तमान 0 मोनसे समाव थांबायमोन गोबांनो बेनि उनावहाय लासै खमायलांनानै दासान्दि 0 बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों सेन्ट किट्स एन्ड नेभिस बेयावबो 0 मोनसे समाव थांदोंमोन बेवहायबो गोबांनो साद'सिम बेनि उनाव दासिम 8 जुनसिम अर्थात 27 एप्रिलनिफ्रायनो बियो 0 जाबोदों आरो डिसचार्ज जालांदों माखासेया थैना थांदों दा बेबादि बेनिफ्राय नुनो मोननाय जादों टाइमर लेस्ट बाहायबो टाइमर लेस्टआवबो नुदों मोनसे समाव दावखोदोंमोन बेनि उनावहाय गैया दासिम गैया दा बिनि उनावहाय दंबावो पापुवा निउ गिनिया दा बेयावबो मोनसे समाव दांदोंमोन दा गैया दा बेबादि माखासे हादरफोर नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जाबाय दा क्लियार जाबाय जानो हागौ आरो बेनि अनगायैबो आं दा चेक खालामनानै मोननायनि अनगायैबो गोबां मोनथामसो हादरफोराव दासिम 0 जानाय दंबावोबो जानो हागौ दा बेयाव नोंथांमोनहा जुदि मिथियोबा नोंथांमोनहा कमेन्ट्सआव फोरमायना हरबानो जाबाय जेबो नङा दा बेखिनिमोन दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनो सानबावदों जि जायफोर नोंथांमोनहा बेबादि माखासे गुबुन गियानफोर दङ नोंथांमोना कमेन्ट्सआव फोरमायहरनो हागोन जे बबे हादराव दिनैसिम जायाखै अदेबानि बबे हादराव दिनैसिम सासेबो जाथाराखै बेखौ नोंथांमोना जुदि मिथियोबा कमेन्ट्सआव फोरमायहरनो हानाय जागोन जाथारिखौसो दे जाखांनानै हामनायखौ नङा जाथारि हादर बेनि जुदि लिस्ट मोनोबा नोंथांमोना फोरमायहरगोन होननानै मिजिंथिबाय नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गोजोन्थों।